खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो भटार लिस्टखौ माबायदि नायो, मा एप्सआव नायबा जोङो इजिलि नायनो हायो, गोरलैयै नायनो हायो। नोंथांमोननो दिनै आङो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनाबो नायनो हागोन। नोंथांमोनाबो ओरैनो गोरलैयैनो नायनो हागोन। मोनसे एप्स दङ, बे एप्सखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। बिनिफ्राय नोंथांमोना अपेन खालामनानै नोंथांमोना जायफ्रा भटार कार्ड एप्लाइ खालामदों नोंथांमोना गावनि मबाइलावनो नायनो हागोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जागायनायनि सिगां लाइक होदो आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो अनलाइननि भिडिअ मोनबाय थानो हागोन बे गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव। अब्ला भिडिअखौ जागायनोसै, नोंथांमोननो आं खोन्थालांसै। नोंथांमोना अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांनोसै। अब्ला नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय भटार लिस्ट। नोंथांमोना बे एप्सनि नामखौ नोंथांमोना प्ले स्ट'रावबो मोनगोन। भटार लिस्ट नोंथांमोना सार्च खालामबानो बे एप्सखौ मोनगोन। अब्ला नोंथांमोना बेखौ अपेन खालामदो। अब्ला आङो अपेन खालामनोसै। नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। नोंथांमोना नायदो। बिनिफ्राय नैबेयाव दंखायो नै अपेन भटार पर्टेल। नोंथांमोना बेयाव भटारनि बै वेबसाइटआव लांखागोन दै। नोंथांमोना बेखौ अपेन खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैबाय। बेयाव दङ सार्च इउर नेम। बेयाव नोङो नोंनि नाम होनानै सार्च खालामनो हायो। बिनिफ्राय गाहायाव नायबानो जाबाय डाउनलड भटार लिस्ट। बेयाव नोङो भटार लिस्टखौ नायनो हायो। जायफ्रा एप्लाइ खालामदों गोदान नोंथांमोना दासिमबो मोनाखै, नोंथांमोना भटार लिस्टखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना भटार कार्डखौबो डाउनलड खालामनो हागोन। बिनिफ्राय बेयाव दङ नै लिंक भटार आइडि। नोंथाङा नोंथांनि भटार आइडिखौ लिंक खालामदोंब्ला बेयाव नोंथाङा नायनो हागोन। बिनिफ्राय नैबेयाव दङ नै लगइन भटार पर्टेल। नोंथांमोना बेयाव जायफ्रा भटारनि वेबसाइटआव नोंथांमोना लगइन खालामनो, नोंथांमोना बेयाव लगइन खालामनो हागोन। अरिजिनेल बे भटार पर्टेलनि वेबसाइटखौ नोंथांमोना लगइन खालामनो हागोन। बेयावबो दं नै रेजिस्टार। नोंथांमोना बेयाव रेजिस्टार खालामग्रोबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना लगइन खालामबानो जाबाय। बिनिफ्राय जोङो दा इजिलि ओरैनो गोरलैयै रेजिस्टार खालामालासिनो जोङो नायनो थाखाय बेयाव नोंथांमोना खनसे थुदो डाउनलड भटार लिस्ट। बेयाव खनसे थुबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। नायबानो जाबाय। बेयाव गासैबो स्टेटआनो ओंखारफैगोन। बिनिफ्राय नोङो नोंनि स्टेटखौ सायख'नानै बेयाव होबानो जाबाय। अब्ला आङो दा आसामाव थुनोसै। आसामा गाहायाव दंखायो दै, बेयाव थुबानो जाबाय। अब्ला बिनि वेबसाइटआव थांगोन। अब्ला नोंथांमोना भटार कार्डखौ लिस्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना नैबे गाहायाव नुदों, नोंथांमोना बेयाव थुबानो जाबाय। PDF इलेक्टरेल रुल्सआव थुनानै होदो खनसे। बेयाव नुखादों, नोंथांमोना बेयाव खनसे थुदो। अब्ला नायदो बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथांनि बे डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो, नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। नोंथांनि गासैबो बेयाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो मोनफा मोनफा ओंखारबोजोबो। बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव नैबे खेबसाखौ बे इन्टार दा खेबसायाव टेक्सआव नोंथांमोना बक्स नुदों, बेयाव लिरनानै होबानो जाबाय। बेफोरबायदि नायबानो जाबाय। आरो नोंथांमोना भटार कार्ड लिस्टखौ माबायदि नायो बेखौ नायनोब्ला नोंथांमोना आङो डिसक्रिपसनाव नोंथांमोननो लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना बे लिंकआव नोंथांमोना नायहैबानो नोंथांमोना भिडिअखौ नुगोन आरो नोंथांमोना इजिलि नायनो रोंगोन। बे एप्सखौसो नोंथांमोननो खोन्थादों दि आङो नोंथांमोना प्ले स्ट'राव मोनगोन। नोंथांमोना भटार लिस्ट बोबानो नोंथांमोना मोनगोन। आरो नोंथांमोना मोनाखैब्ला आंनाव बिहरनो हागोन। आंनि बे वाट्सएप ग्रुपआव नोंथांमोना बिहरनो हागोन।